हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोनजों प्रमद बर' एबा UPPL सरकारनि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन दिनै UPPL सरकारा अलमोस्ट 3 years रानिं जाबाय बाट रायजो राजानि जेबो उन्नयननि जेबो खामानि मावनो हायाखै still there is no huge development there is no any new infrastructure in BTC after getting bitter accord जों मा मोननो हाखो दिनैनि दिनाव प्रमद बर' today I want to ask you नोंनाव आं सोंनो लुबैदों दम दङब्ला 24 घन्टानि उनाव फिननाय हो दिनै 3 बोसोर जालांबाय almost 3 years running दिनैसिमबो दिनै मानो बिटिआर लिरनो हायाखै बे गेट मोखाङाव बिटिआर सो लिरनांगौमोन नोंथांमोना बिटिआर मोनबाय होननानै बुंदों अके नो डाउट नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना मानि थाखाय लिरनो हायाखै मा खारन दं बिनि सिङाव मा दङ बिनि ओंथिया मानि थाखाय दिनैसिमबो लिरनो हायाखै मानि थाखाय बिटिसि लिरनो गोनां जाखो बै जेब्ला एकर्ड खालामनानै फैखांनायनि उनाव नोंथाङा दि बुंदोंमोन रायजोफोर बिटिआर मोनबाय बिटिआरआ बेसेबांबा गिदिर नर्थ इस्टआव ओरैबायदि बाख्नायथावनि खामानि मावबाय ओरैबायदि मोजां एकर्ड खालामनानै लाबोबाय होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन माने बिथांमोना बिटिआर लिरनो हायैनि मिनिङा बेनो इट मिन्स डेट रायजो राजाफोर माने दिनै बिथांमोना बिटिआरखौ 6 शिड्युलनि आन्डारावनो बिटिसिनि आन्डारावनो एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदों स' बिथांमोना बिनि थाखायनो माने दिनैसिमबो स्टिल लिरनो हायाखै बिटिआर थारमाने बिथांमोना लिरनो हाखाला बाहाय बिटिआर दम दङबा लिरनानै देखाय मानि गोनां अब्ला नोंथांनि दुगामारा खोथाया मा जाखो जेरैहाय माने एज पार द एग्रिमेन्ट अफ बिटिआर एकर्ड बिटिआर एकर्डनि लिरनाय मथे एबा दफा मथे उइल बि जागोनसो माब्ला जागोन जुदि प्रमद बर'आ बाव बिटिआर लिरनो गोसो दंथारोमोनब्ला एबा बिटिआर आखरखौ लिरनो दम दङब्ला जै दिनखालि बिटिसि लिरदों बे गेटआव बे टाइमावनो बिथाङा बेखौ बिटिआर लिरनांगौमोन बिटिसि लिराल'सैनो बिटिआर लिरनांगौमोन व्हाट डाज इट मीन मिस्टार प्रमद बर' प्लिज टेल मी आस बिकज वी वान्ट टु नो एबाउट इट वाइ मानि थाखाय नोंथाङा दिनैसिमबो मानो लिरनो हायाखै व्हाट इज द मेन रिजन प्रमद बर' बेनो नामा दिस इज कल्ड परिबर्तन बेनो जाहैबाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि सोलायनाय दा सेन्स ना दिस इज कालेक्टिभलि नन एज परिबर्तन ना मारै होनो मावनो हायोब्ला मावदो मावनो हायाबा दा मावसै दिनै प्रुफ जाखाबाय अबियासलि दिनै आंबो बुंगोन नट अनलि मी जोंनि रायजो राजाफ्रा दिनै जेसेबां इन्टेलेक्सुवेल दं जेसेबां गोरों गोरा दं जेसेबां वेल एडुकेटेड दं बिथांमोना बे एकर्डखौ एनालाइसिस एबा अबजारभेसन खालामबाय डिपलि अबजारभेसन खालामनानै मोनबाय जे गमामायैनो बिटिआर एकर्डआ जेबो नङा होननाय खोथाया फैबाय गामि हाबदोंबालाय मा जानो काउन्सिलनि नामखौनो नोंसोरो सोलायनो हायाखै दिनैसिमबो बिटिसिखौ सोलायोबा मोनसे खोथामोन बिटिसिखौ सोलायनानै बिटिआर लिरोबा जों मानिगौमोन रायजो राजाफ्राबो मानिगौमोन नाथाय दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि नोंथाङा जे 6 दाननि उनावनो बिटिआर आखरखौ लिरनाय जागोन एबा जों बिटिआर मोननो हाबाय होननानै नोंथाङा बुंदोंमोन बा आइ लाभ बिटिआरनो आइ लाभ प्रमद बर' बेफोरनो नामा दिनै आसोल जिनिसावनो नोंथांमोना जेबो लिरनो हायाखै बिनि खारना मा दिनै 3 बोसोर जालांबाय अलमोस्ट 3 years रानिं जालांबाय दिनैसिमबो नोंथांमोना लिरनो हायाखै मानो हायाखै बेखौसो आं मोनथिनो लुबैदों व्हाट डाज इट मीन मिस्टार प्रमद बर' I want to know about it मिस्टार प्रमद बर' प्लिज टेल मी अके मानि थाखाय नोंथाङा लिरनो हायाखै नोंथांनि गिदिर गिदिर दुगामारा खोथा बुंनाय इन्सुरेन्स होनाय दिनै मा जाखो व्हाट हेपेन जायनि थाखाय दिनै बे बिटिआर एकर्डजों गोजोननाय गैया एरियानि नामाल' चेन्ज जानांगौहाय
रायजोफोर बिटिएडिनि जायगायाव बिटिआर बेल' चेन्ज जादों जेबो चेन्ज जायाखै बिटिसिआनो दिनैसिमबो बिटिसि बुं बे बिटिसिआनो थाबाय थागोन बे 2 बोसोराव जेबो खालामनो हाया इमप्लिमेन्ट खालामनो हाया बेकार बिथांमोना मात्र बिथांमोना दिल्लीयाव माने साइन खालामनानै फैदों फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड फाइनाली जोबथारनायाव नोंथांमोनखौ आं आपिल खालामगोन उइथ दिस भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम जाहाथे बयबो मोनो फैबाय थानाय समाव कनसियास जा बे सिदा खोथाखा बिटिसिखौ लिरबाय जे खनबाव गैला बिसोर लिरनो हाला बे बिटिसिखौ खोमोरनानै थैलाय उजिलाय बिसोर बिटिआरबाव लिरनो हाया बे अबियासलि रोखा खुनु बेले बेजे जानांगौनि दरखार गैया एनिवे लोगोफोर थेंक इउ